सालबारि पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय बाक्सा जिल्ला सालबारिनि गोदान चरना गामिनि सौरभ कलिताखौ गावनि न'आवनो हमो। सौरभ कलितानि न'निफ्राय नंखाय रां आरो नंखाय सनाजों लोगोसे शिशुनि मुसुखा मोनदों। सौरभ कलितानि न'निफ्राय नंखाय रां आरो नंखाय सनाजों लोगोसे जिसुनि मुसुखा मोनदों। गोबाव समनिफ्रायनो सौरभ कलिताया सिखावै ड्राग्स गान्जानि फालांगि मावबोबाय थादोंमोन। नाथाय सालबारि महकुमानि पुलिस बेंगिरि नीलोत्पल सइकियानि दैदेननायाव बे नायबिजिरनायाव हमनो हायो आरो बियो सालबारि पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससियोलॉजी, जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल आईडी govindcollege@gmail.com।